लाइथांनाय 12 नभेम्बर सालमारिबो बबाग्रा खर आगुलनि आस्ताबल थों नखलाबो काइसा कतर लोगो कुथुम पान्दा संजाजाकबनि तिप्रा मथानि लुवा जंबाय बबाग्रानि पाइथाक सभानो बायथां खालायनायनि बगै एबा तिप्रासनि मानथाय सकताय दफानो फियंनानि बगै जत हास्तेनि तिप्रासा खबै कुबुनि बसनि बररबो फाइ मानजाकबनि आबो हाइकिनो YTF नि खरसा आदंबो बबाग्रानि पाइथाक सभाबो खरां रिनानि एबा याप्रि सेवै फाननायनि बगै फाइमारि फियाबा कपाल बिरमानो क्लायनानि दांखा तामनि हिनबा बबाग्रानि चबाबो थांगु हिनै बिनि बिहिग्न BJP नि खरकसा खरमनि सामं सित्रा दांनाय रक रमफ्रिबुइ बुथारका पातियं पातिका 49 सामुनो आमसाय बुथारजांनाय एबा रमफ्रिजांनायनि मंखा गसरानि त्रिपुरा MLA शम्भुलाल चाकमानि आमसाय अबहाय पातियं पातिउइ तंगो फियाबा तिप्रा सारक ताबुकबो खासियाको हामख्रेनि बगै सामुं खालायनायनि बगै कक सावै तंगो फियाबा बाहायकि बदल काइसानि बरकनो कक खोनारि माया काइसा बदल ते काइसा बदलनि आरो थांगो हिनै तिप्रा मथानि आरो थांगो हिनै बाहायकि बुथारिमान ताबो बेलायनो सुमुं कतर ना परनजय त्रिपुरा अच्छा माखाय तलांखा निनि मामा ना सगै stungै tlango no nini mama na aro tuma khlaika nang nujok de buja अच्छा द नों तावाना दिदो नों ताकिरि दिदो जों तंगो सिखा निन लगे नों निचिन तके तंग दिदो ए अब्ला MDC सारफाइजा नों तावाना दिदो मार्डार खाय बुथामाने अबन ते आं अलदो मनि त्रिपुराना कयेकता कक संनाय नक जतो बसकां खनाय तंदे आं अब्ला अब ताबक बना साबाय थां कक सिन दङ अलदो अब सबत मा खलायका नों किसा बिस्तारित जतो खलागै सादे जतोनि बिसकां सा सुरेशनि बफा इंला बमंग खातमा बिने परनजय त्रिपुरा अच्छा हे লাই रोजका थानाय शनिबार बुराना बुजाक লাই एटाबार बुथासना हे एटाबाय खसागै एटा मिथ दङ दुवालाङो লাই आमन दमिजा नौनि कायसाना जेबो कायसाला बुथाना हिसागो লাই आर इनि माइ जागै माथो अफिस सा थांमानि ओमफ्राय आबनो मा आं मारं बस्ता थाइजा कलांजा मारं सावनि दो देबिरमा हि साजा हे सावै फाय एबो फाय ओमफ्राय आं फायबा आनि साताकुनि बो ग्राजा आं फायरिखौ फाय माने कोरै कालुंति दाइनेरबो थाका नबासो फायनि फायजा कालुंति साका फाया आता हि सागो ओमफ्राय उलिया बसा बाङै बुदाइनेर थाका आमा साजा कोरैखा हि साका ना आनि सा मासा अक्रा दङ देबिर ला मो सागो आं सका परनजय फायजा दे मानि फायजा हि सागो लाई अलन ला मालिया इंगो आरो थाका बुरनो साका गलिया लाई आबनि गथना तामो इंगो सुरेशनि बफा आनि बिरिनो बुथाङै डक्टरा सेयै ला आरमो दमिजा आ थानानै यौ फायग्रानो यौ फायग्रानो जेफा यौ फायग्ला आथिंसे तामसा फुनु लायना हिसाबो अच्छा अलदा नों ताबो बिनिक्सा कमल नोंसा खुलाय फुनि आंसा ब्रुनि